ओमपी 23 नং ओमपी नगर DTIDC कन्स्टिट्युन्सीनि आन्दाराव गामाखौ हातियो जों दिनै कायसा जयनिं प्रग्राम संसाखा अ जयनिं प्रग्राम दिनै जों BJP तथा राज्यनि रुलिं पार्टीनि समर्थक ताई ipft BJP नि एलायन्स पार्टी ipft नि किसु लीडर नॉर्थ अमरपुर डिविजन नि मेम्बर धनंजय रियांग बुनि नेतृत्वे जों दिनै अरो कायसा जयनिं प्रग्राम जों संसाखा बरनो लामसंना बागै जों दिनै अमरपुर पलिटिकल डिस्ट्रिक्ट कमिटी नि जिनि बरम गोनां प्रेसिडेंट दासिराम रियांग नखबै जिनि जत्त लीडर जिनि दा डेभिड मोरा सिंह जिनि ओमपी नि ब्लक प्रेसिडेंट जिनि काका सुभाष नखबै जिनि काका संजय दंगो अरो आं बाय कन्टेस्ट खायनाय थांनायो जिनि ipft नि कन्टेस्ट खायनाय बरम गोनां जिनि लीडर जनखरि जमातिया और गोबांमा लीडर और नेतृत्वरि तने तंसिनि सब जोनाल चेयरमैन दंगो देबसरन जमाति बोरै बदलनि चिनि प्रेसिडेंट जक दंगो मालिकना जमातिनो खबै सबिता नवातिया जत्तर नेतृत्व रनाय रंनि रक दिनै बरंनो जों यासागै नाखा बनि बागै जों बेलायखनो खा तंथका बरंनि बागै जों बेलायखनो चिनि पार्टियो जों बरंनो वेलकाम जानांगौ एन्ड बुसकांनि सालो बरक जों बाय बाक्सा गेरता टिपलायनि बागै चबा खालायनाय अकक जोंनो रिखा बनि बागै आं ताबो कयनाय चिनर जे नेतृत्व रै फायनायनि बिसिंग फरकसा कक साना नोंथुं हामबाय